नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ सिक्सिडेल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भावे संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा गासै गं 10 जोंहा 6 शिड्यूल काउन्सिलफोर दङ दा नंखायनो बाकी जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्शन माबा माबि जेंना बेबायदि दङ पलिटिकल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा बिनि थाखाय हयथ' एसे आवगायफैसे जानो हायो नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि जों बेखौ बुजिनो हायो नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ सिक्सिडेल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भावे संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा गासै गं 10 जोंहा 6 शिड्यूल काउन्सिलफोर दङ दा नंखायनो बाकी जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्शन माबा माबि जेंना बेबायदि दङ पलिटिकल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा बिनि थाखाय हयथ' एसे आवगायफैसे जानो हायो नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि जों बेखौ बुजिनो हायो नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ सिक्सिडेल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भावे संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा गासै गं 10 जोंहा 6 शिड्यूल काउन्सिलफोर दङ दा नंखायनो बाकी जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्शन माबा माबि जेंना बेबायदि दङ पलिटिकल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा बिनि थाखाय हयथ' एसे आवगायफैसे जानो हायो नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि जों बेखौ बुजिनो हायो नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि जि बड'लेण्ड ओनसोलखौ सिक्सिडेल ओनसोल हिसाबै 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों बिनि माखासे गोहोखौ दाजाबदेरनाय आरो बेखौ आयेनगत भावे संबिधानिक माखासे बेबस्थाफोरखौ बेवहाय स्ट्रेंथेन खालामनाय बेखौ गासैखौबो जोंजों रायलायखांबाय आरो बिथाङा बड'लेण्डनि बेलायाव जों दा बुजिनायाव 100% एग्रि जानानै दङ एनि टाइम एमेन्डमेन्टखौ पार्लियामेन्टआव लाबोनो थाखाय नाथाय जिहेतु भारतआव सा सानजा भारतआव मोनसेल' नङा गासै गं 10 जोंहा 6 शिड्यूल काउन्सिलफोर दङ दा नंखायनो बाकी जि काउन्सिलफोर दङ बिथांमोननिया सोरबा माबा अबजेक्शन माबा माबि जेंना बेबायदि दङ पलिटिकल लेभेलावनो जा बा बिसोरनि गावसोरनि लेभेलावनो जा बिनि थाखाय हयथ' एसे आवगायफैसे जानो हायो नाथाय जों दासिम रायलायनानै जेखौ मोनबाय प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टार बिथांमोना जोंनि एमेन्डमेन्टनि थाखाय बड'लेण्डनि बेलायाव बिथांमोना 100% रेडि जों बेखौ बुजिनो हायो नखर मन्त्रि बिथाङा अलरेडि जोंनि